खुलुमबाय बयखौबो खुलुमनाय जाहैबाय दा आङो नै ड्रेस मोजां गाननायनि जाहोना जाहैबाय थफि गाननायनि जाहोना जाहैबाय आसाम बिटिआर भुटान बर्डार भुटान रायजोआव थांनो नागिरदों एसे बोसोर गोदाननि बेरायहैनो जोङो दा थांगोन न'खरनि एसे फिसा फेमिलि साथाम साब्रैसो थांगोन आरो मानसिफोरखौ दिन्थिगासिनो आरो रेडि जाखाजोब्बाय बिसोरबो थांगोन बहा नायदों नों भुटान भुटान का जान्छ भुटान खान्थि का जान्छ भुटान जान्छन् ओमफ्राय नैबेबो गोजाङो नै बिरादनो टफि गायलाब्ला हमलायनाय सोर नोंलायदि गग' हाउ आर इउ रेडि एसे थांनानै बियार गारदावनानै फैनाय जासिगोन भुटानाव शिलं शिलंआव माला फैगोन साननैसो थानानै गाबोन समबार मंगलबारहालागै गोदान भिडिअ लाना फैलायबायना शिलंआव थांसै दा बेरायनानै फैनोसै एसे बन्द'नि आयौ आंना दाउलाया हनै दा साइनायाव फैगासिनो अमा गोरान जानो थांगासिनो चाइनायाव चाइनायाव वाटार पार्क खालामनो नागिरबाय गाइसमोन नायहर जायगाखौ चाइनिसफोरनि जायगायाव थांनो नागिरदों जायगायाबो एसे गोबांथि गैया माबाया बिलाइफोरा राइडारफ्रा भुटानाव बेरायनो फैनाया ओरैनो बेखार जाबाय मानो होनबा ओरैबायदि मानसि बेखायनो जों दा थांला हाबला ओरैबायदि फिलिं जाफैदों दिनैहाय गारियानो जोबनो गैया ओरै नाय जेरैबो गारिसो गारिलै ओरैबायदि मानसि पिकनिक जानाय गिदिंबाबो गिदिंख'नो हालायासै जोङो दा जों न'आव थांनो ओंखारबाय मोनाबायबो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बयनिसिमबो गोजोन्थों।